मोनफ्रोमबो दावबायनाया जोंनो बेखौनो गोसोखांहोयो दि जों माब्लाबाबो हारसिङै थाबाया। जों जेरावखि थाङा मानो जों सोरखौबा लोगो मोनथारगोन। बेबायदियाव जोंनि लामाया सोलायनो हागौ, बोथोरा हठात सोलायनो हागौ, ओमफ्राय जोंनि लाइफआवबो टुइस्ट एन्ड टार्न्स फैनो हागौ। बेनि गेजेराव देरसिन बोरा जाहैबाय दि जोङो जोंनि अनजाग्राफोरजोंहाय दावबायनो मोनदों, ओमफ्राय बे दावबायनायावहाय इसोरा जोंखौ गाइड खालामदों। दिनै आङो हामबाय होयो बेनि थाखाय नङा जे जोङो जोबोद गोजान दावबायबाय, नाथाय बेनि थाखाय जे आंजोंहाय आंनि अनजाग्राफोरा दावबायफादों। फेमिलिया एबा नख'रा इसोरनि देरसिन मस्ट प्रेसियास गिफ्ट। बेनिखायनो जोङो बेखौहाय लोरबाङै एबा सादारनै लानो नाङा। दिनै रबिबार, जायफोरा ख्रिस्टियान ओमफ्राय केथलिक बिसोर मोनथिगौ जे दिनैनि फरायनाया गाहाम बाथ्राया मा खालामो जिसु ख्रिस्ट'आ मोनबा रुथि ओमफ्राय मानै नाखौ गोबां मानसिफोरनो जाहोयो। थिग बिदिनो जोंनाव जेसेबां दङ, एसेयानो जा गोबाङानो जा 100आनो जा 50 थाखायानो जा, जुदि जोङो बेफोरखौहाय इसोरनि आथिङाव गथायो, इसोरा बे एसेखौनो गोबां खालामनानै होगोन। ओमफ्राय जोंनि जिउखौहाय बियो माब्लाबाबो एम्पथि खालामनाय नङा, आंखालाव दोननाय नङा। बेनिखायनो फै, लाइफआ जेरावखि लाङा मानो जोङो अननायजों दावबायनि, ट्रास्ट एबा फोथायनायजों दावबायनि, ओमफ्राय गासैखौबो इसोरा दैदेनगोन।